इलेक्शननि जे रिजाल्ट 4 तारिखनि उनावनो आं बुंनाय बायदि माइक्रस्कपजोंसो नायनांगोन दिफेन बर'आ जेनगोन ना बे खाथां बेसेबांसो भट मोनगोन बायदि बि खोब मोनगोन 30-40 हाजारसो भट मोनगोन बे बिराद गाज्रि भटआव जेनगोन दिफेन बर' बिथाङा जों मिथिगौ केसबो जानो गोनां जादों केसखौ होदों बियो 100 कौटि नांगौना आंनि न'आवथ' 100 कौटि गैया लायथों बे एरखुनानै थिं मा दं मा गैया हाजिर जानांगौबा जागोन फैसा गैया खिन्थु आयेनगत हिसाबै माबायदि जायो जाया बे उननि खोथा खिन्थु बिथाङा जे 100 कौटिनि मानहानिनि ना मा होनो बेखौ आंबो फार्स्ट टाइम केस होजानाय नालाय मिन्थिया खिन्थु 100 कौटिखौ होआ थाइसेबो होआ नांगौबा थिं न' बां मा दं एरखुना लांथों अमा बोरमा मोसौ जे दाउफोर दङ बेखौ लानानै थांदों खिन्थु बिथां थाइसे फैसा होआ आसाम बिधानसभा बिसायख'थिया जोबलांबाय माबोरै थांखो हे बिराद मोजां थांदों मथा मथि लाइफआव बेनिख्रुइ साबसिन इन्जयमेन्ट आं मोनाखैमोन एबार खनसेयाव माने 9 तारिख खालि जादोंथ' बिराद इन्जयमेन्ट मोनदों ओरै इलेक्सन जाहां जाहांजों लोगोसे नोङो मा होनो बैसागु जाहां जाहांजों लोगोसे बैसागुनि मेथाइफ्रा रोमै रोमै खोनानायजों बबेबा गामियाव इलेक्सननि जे केम्पाइना एकदम माने ओंखामखौ जाब्रेनाय बायदि मोनलायलायथारदों आरो बिराद इन्टारेस्ट मोनदों जियानो जा लाइफआव मोनसे इन्जयमेन्ट लाबाय 3 इलेक्सन मोनबाय आङो पार्टिसिपेट खालामनो मोनबाय बे इलेक्सना आं लाइफ टाइम बेखौ बावनो हाला मथा मथि रायजोफोरनि जेरैबायदि सापर्ट जोङो एनडिए हिसाबै जों 15थाखौ जों आसा खालामनानै दं आरो जाफुंगोनबो बियो बैसागुआलाय बोरै थांखो बैसागुखौथ' मा बुंनो बर'नि मोनसे मा होनगोन बेखौ जारिमिनारि मोनसे फोरबो होननांगोन जेराव माने धोरोमजों अबेबा हिन्दु जा ख्रिस्टान जा बाथौ जा ब्रह्म जा जयगुरु जा बयबो बेखौ बर' जायफोर बर' बेनो फालियो आंबो रंजादों खिन्थु आंनि बेलायाव एसे जुदा जादों जिहेतु बैसागु होनोब्ला जरा जुलिनिबो मोनसे खोथा थाहैबाय जिहेतु आंहा सिंगेल राजनितिकआव फैनायनि उननिफ्रायनो आंहा ब्रेकआप जानानै दङ ओंखायनो बैसागुआव एसे अमासि जादों थेवबो आङो लोगोफोरजोंनो हौवा सेंग्रा लोगोफोरजोंनो एसे रंजासाबबाय बारा इन्टारेस्ट जानाय बायदि मोनासै आङो गावनि फारसेनिफ्राय आरो बैसागुखौ जिहेतु जरा जरा थायोब्ला एसे साबसिन जायो बैसागु बोथोराव सिंगेलजों बैसागु जाया होननानै बयबो बुङो बेखौ आंबो मानियो आरोखि बिपिएफ हिसाबै 11था बिजेपि 4 इउपिपिएल 0 एकदम क्लिन चिटखा माने जोङो जेरैबायदि मेहनत खालामदों जोंनि जे बिटिसि सरकारा बा हाग्रामा महिलारि सारा होनाय जि मोनबा गेरान्टि बेखौ जे मावफुंनो हादों रायजो राजाफ्रा बेनि सायाव सेटिसफाइड जादों जायनि थाखाय जों आसा खालामनाय बायदि 15था एनडिए हिसाबै सिटखौ मोनगोन बेनि सायाव आयेन मथे तदन्त खालामगोन आयेनाव जि लिरनाय दङ बेनो जागोन बेयाव सोरबा नों सावथाल होननानै सावथालखौ दुसिनांगौ बा बर' होननानै बर'खौ दुसिनांगौ बे नङा आयेनाव जि लिरनाय दङ आयेनगत जेरैबायदि नोङो जायफोर बे हिंसायारि जाथायजों लोब्बा दङ बिसोर आयेन मथे साजाखौ मोनगोन आरो बे मोनसे खोथाखौबो मुंख'नांगोन जे मोनसे हाग्राखौ दानस्रांनानै बा हाग्राखौ फोजोबस्रांनाया मोनसे आयेनगत हिसाबै बे मोनसे सास्ति मोनथावना बेखौ हाग्राखौ जों लाखिनो नांगौ आरो आं बे मोनसे खोथाखौबो दाजाबदेरनो नागिरदों जे हाग्रा दानोब्ला बे हाग्रायाव थानाय जिब जुनारफ्रा ओंखारबोयोब्ला आरो पाब्लिकफ्रा खनसे दाय जालायगोन दा ओंखायनो जोंनो हाग्राखौ नांगौ जिब जुनारा थानांगोन नङा होमबा हाग्राखौ दानस्रांनाय लोगो लोगो बे जायगायाव जिब जुनारा मैदेर मोसाफ्रा जे एटेक खालामगोन आरो बेयावबो एटेक खालामोबा सरकारखौ दाय होगोन बेनिखायनो हाग्राखौ जों दोननांगौ आं खावलायदों जे जों दायो रुलिं गभर्नमेन्टखौबो जे आयेनगत हिसाबै बेखौ बिजिरनांगौ जायफोर हिंसायारि जाथायजों लोब्बा दङ जेन आयेनगत हिसाबै सास्तिखौ मोनथों लरेन्स इस्लारि सोर देरहागोन सेवलि मेदामा देरहागोन मोनसे भटआवबाबो देरहागोन बिथांजोआ मिथिगौ मानो होनबा बिपिबा इनटेक दङ दिनै बादियाव क'क्राझार समस्ति बादियाव इनटेक दङ आरो रायजो राजाफ्रा मोनसे साननाय दङ माने सिगाङो इलेक्सननि सिगां जों उमुगनो होगोन सानब्लाबो बै भटआव थांबा बे हारमनियाम बायदि खाथियाव थांबा बिपिएफनावनो माने जोंना जामगुलायदों जाहैदों माबाया बे सुइसआ ओंखायनो देरहागोना खाथां लरेन्स बिथांनाथ' गोदानैनो थादोंनो गासिबो जायगायाव बे मेसिना हारमनियाम बायदिया दा बेयावनो मिन्थियो जे सेवलि महिलारि बिथांजोआ देरहागोना बे खाथां मोनसे भटआवबाबो देरहागोन आं खोथायाव बुंबाय मानो होनबा बेसेबां भटआव देरहागोन बेखौ बुङोबा लरेन्स बिथाङानो ओंखामखौनो जानो हानाय नङा 4 तारिखसिम दंथ' ओरै गुलदुब गुलदुब जाबाय थागोन बेनिखायनो आं बुंबाय मोनसे भटआवबाबो सेवलि महिलारि बिथांजोआ देरहागोना खाथां बे शिबसारनि हिन्जावआ बोरै जेननांगौ जाखो नङा होमबा सारानो शिबखा इसिबां नों बिटिसि बायदिखौनो 28टा देरहा होनो हादों बे फिसा मोनसे एमएलए नि समस्तियाव मानो देरहाया जानो हागोन निस्सय सेवलि मेदामा थांखागोन दिसपुराव एन्ट्रि मारिनो थाखाय बिथांजोआ दा रेडि जानानै दंगासिनो दङ थांसिगोन साननैसो उनाव दिसपुराव थ' रिहन सारानो देरहागोन जों स्रा स्रा नुजोबलायखाबाय माने जोङो जे
फिल्ड एकदम ग्रास रुट लेभेलनिफ्राय जों रिपर्टखौ लाबाय जोङो more than 70,000 भट लानानै जों देरहागोनखौ जोङो नुहुरदों आरो बिदिबा डिफेन बर'आ जेनगोन डिफेनाथ' जेनखानायब्रा बे जेन जेटनि जेरैबायदि मोनसे मटिभजों गेलेदोंमोन नेपालाव नुदों जानांगौ नोंथांमोना जे मास मोनसे जायैयावनो हम मिनिस्टारा रिजाइन लाबाय जेन जेटआ नों जेबो गोहोम खोख्लैनो हाया नेपाल बायदियाव मोनसेल' जाथि दङ नेपालि बिदि गरखाफोर दं बेबायदियावनो थावरिनो हायाखैबा बे जोंनि आसामाव इसिबां ट्राइब थानायाव बे जेन जेटनि गोहोमजोंलाय बहा देरहानो हानो जेन जेटआ जाहैबाय नै जोंबाय नै गोमोरबाय जिगाबनि अर बायदि आरो खिन्थु बिपिबा जाहैबाय मा एकदम बनथ मुरानि अरखि आरो रोहो बे जेब्लायबो जोंबाय थागोन आरो हरसे नों अर सायनोबा सायनो हागोन लाइफ टाइम सायनोबा नों सायबाय थानो हागोन बिपिबा बिदि मोनसे प्लेटफर्म आरो खिन्थु बे डिफेन बर'जों जि इउपिपिएल बिनि स्थितिया नैबे इलेक्सननि जे रिजाल्ट 4 तारिखनि उनावनो आं बुंनाय बायदि माइक्रस्कपजोंसो नायनांगोन डिफेन बर'आ जेनगोन ना बे खाथां बेसेबांसो भट मोनगोन बायदि बि खोब मोनगोन 30-40 हाजारसो भट मोनगोन बे बिराद गाज्रि भटआव जेनगोन डिफेन बर' बिथाङा जों मिथिगौ केसबो जानो गोनां जादों केसखौ होदों बियो 100 कौटि नांगौना आंनि न'आवथ' 100 कौटि गैया लायथों बे एरखुनानै थिं मा दं मा गैया हाजिर जानांगौबा जागोन फैसा गैया खिन्थु आयेनगत हिसाबै माबायदि जाया बे उननि खोथा खिन्थु बिथाङा जे 100 कौटिनि मानहानिनि ना मा होनो बेखौ आंबो फार्स्ट टाइम केस होजानाय नालाय मिन्थिया खिन्थु 100 कौटिखौ होआ थाइसेबो होआ नांगौबा थिं न' बां मा दं एरखुना लांथों अमा बोरमा मोसौ जे दाउफोर दङ बेखौ लानानै थांदों खिन्थु बिथां थाइसे फैसा होआ आंनाव गैयानो 100 कौटि थाखा अबेनि 1 लाख थाखायानो गैया आंनाव अबेनिफ्राय होनो आंलाय केस होनायनि उनाव नोंथांनाव जेबो नटिस बिदि फैयाखै फन हरदों सोरबा आं नामखौ मुंख'थ'ला ओंखायनो आं उदालगुरियावथ' माने एसे डिस्टार्ब जाबाय नालाय आं क'क्राझाराव दायो दंफैथ'यो जिहेथु नों बर' मैखोम जायगा जाहैबाय नालाय मा मोनखो बे आंखौ केस होनानैलाय आरो लोगोफ्रा बुंदों बे केसखौ गिनाङा आंबो लोगोफोरनि थ्रुयै आं गियाखै खिन्थु 100 कौटिखौ थाइसेबो होआलै अबे फैसाजों होनांगौ अबे फाग्लाजों 1 लाखबो गैया आंनि आखायाव एक्चुअलि मानि सायाव केसआ मा माबालै प्रपार्टिखौ शेयार खालामदोंमोन आङो दा बुस्थुखौ नायबिजिरनानै नुदों माने नंगौबो नङा माने इनडाइरेक्टलि माने थार्ड पार्टिनो होना दोननाय बायदि नुदों जिनिसखौ माने खोनानाय मथेबा बे फेसबुकाव हगारसावबाय नालाय होबाय आंबो शेयार खालामना होनाया बेखौनो केस होबाय हाजार मानसि शेयार खालामदों माने गावनि एगेन्स्टआव बुंबाय थाबाय नालाय बेखौ बोरै सिरि दोननो हागोन ना 8 तारिखआव होना होबायब्रा बे 100 कौटिनि होआ ओरैनोथ' बारा डिस्टार्ब खालामाखै बे लोगोफ्रा डाटा होनबाय थादों नालाय ओंखायनो आं माबाथ'वाखै एथ'ग्राब गिदिरबो बिदि इस्यु नङा बियो गिया आङो जेबो खालामनो हाया आंनि जायगायाव बर' मैखोमसोना जेबो खालामनो हाया आं बाइकखौनो सालायनो रोङा बे साखा खब्रैखौलाय मानो नांगौ सारा हरोबा लागोन आं बियालै आंनो नाङा सोरबा मोनदों मा मोनदों आं बेखौ हिसाबबो लानो थाङा खिन्थु आं लब गैया बाइकखौनो सालायनो रोङा आं दिनैसिमबो खुनुरुखुम स्कुटिखौ सालायदोंमोन सानसेखालि साखा खब्रैखौ हाखरावसो ज्राव थांदों बै दिननिफ्राय नमस्कार लादां सारा हरोबा लागोन आं बियालै जासिथ'वाखै दासिमाव जासिथ'वाखै जासिगोनदां मिथिया आं बे मपेड गंसे बायनो हाबानो जाबाय लाइफआव मपेडा नै खोनासं मपेडा थावाबो खम जायो स्कुटिनिफ्राय खमसिन बोरैबा आं बेखौ जुदि बायनो हाबाय सोरनिफ्रायबा एसे मोनदेरनानै बास जाथारबाय आंना बे मपेडखौ मोनबानो जाबाय आं खब्रैनि लब गैयालै सालायनो रोंखाया दासिमाव गारि गैया नोंथांनाव गैया होयो आं साइकेलखौ सालायनाया लाब गैयालै माने देहानिबो एसे एक्सारसाइस नांगौ नालाय लब गैथ' आं बे खब्रैयाव मपेडखौ बायनो हाबानो जाबाय बे थावाबो खम जायो नालाय गुबुन लाइमोनफ्रा जिहेतु मोनगासिनो दं सालायगासिनो सोरबा रोङोबो नालाय गावस्रा सालायनो ड्राइभार लानो दरखार गैया नायनोसै समा मा फोरमायो खिन्थु आं मपेडखौ बायथारगोन नैबे रिजाल्टनि उनाव मपेड बायगोन आं बिराद मोजां बे बोरायफोर सालायग्राया 300 थाखानिया नों 15 दिन गाहाम थाङो होमबाथ' नों बाब 600 थाखाजों मास मोनसे मा नांगौ आङो बाबा दंफां सानिफ्राय बाज्रुमनानैसो मोसाबावगोन आं एबार खनसेयाव गाखोलाय बारजुमलायसो मोसाबावगोन आं लोगोफ्रा माबायदि रंजायो बेखौ मिथिया बेसेबांबा गोजौ दंफांनिफ्राय गाखोबाय बारजुमबाय बिदिसो मोसागोन आं बमा समा जेबो गावा लाइफनि इसिबां गिदिर एक्सपिरियेन्स जुदि देरहाजोबोब्ला देरहागोन बे समाव जों मानो रंजाया जानो आं मानो रंजाया जानो नङा होमबा एसे दायथ' लानानै खामानि मावबाय बे दायथ' लानायाव जुदि साक्सेस जायोब्ला बेनिख्रुइ देरसिन रंजानाय जेबो थाया होननानै आं सानो आरो बिराद रंजागोन प्रमदल' थाबोगोन गासिबो फैगोन आर'नाइ बायख'लायनो हानाय नंलालाय जों नायबाय था नै एबार गबिन्द बोराय फैगोन फेरेंगा फैगोन जलेन दैमारि फैगोन भ्रमन खाख्लारि फैगोन डिफेनखौ खिन्थु लायालै बहुद फैजोबसिगोन डिफेनजों प्रमदजोंल' दोनबोगोन बेखौ रागा जोंदोंना मिनिदों जेबो हमनो हाया डिफेनखौ बिराद फाग्ला मानसि आंजों बुंजाना ससमा गोसोमा खुबाय
एसे भट मोनगोन बे बेनि थाखायनो मानि थाखाय लाया माखौ बे रागा जोंदोंना नों खुसि जादों बेखौ मिथियाथ' बिनि मुडखौ आरो ससमा गोसोमा नों हमबाथ' नों जेबो सिनायला आंजों बुंजाना गोजों गानदोंमोन बे एसे भट मोनगोन बे बेयाव 5,000सो भट मोननो हागौ आंनाबो ससमा गोसोमखौ खुनो थिनाया एसे जारला जाबाय बेयाव एसे प्लास पइन्ट जादों बे 5,000सो भट मोनबावगोन आरो बेयो मथा मथि जेननायाथ' बिदिया गाज्रि जेनगोन डिफेन्डखौ लाया गासिबो फैजोबगोन डिफेन्डजों प्रमदजोंल' जों गारबोगोन इयो आरो दे